Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनो थाग्रोबाय। दिनैनि भिडिअआ जादों पानिपुरि चेलेन्ज बानायनो नागिरदोंना आरोना जोङो। ओमफ्राय दा नै आङो माबा हागासिनो, मा होनो बेखौ सामब्राम गोजा, ओमफ्रायो आलु हागासिनो आङो माबायाव होनो आलुआव होनो आलु बाथोन सिफ्लेनायाव। ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। लेट्स गो। जोंना आलु रुनाया जाबाय, बेखौ लेमसिगोन जोङो। अखा हानाय बायदि नुलायदों केमेरायाव। गैला एवग्रा बिथाङा नै आरो मा मोन हाग्राया देखो गाइस जाबाय जाबाय मा सानबाय बुरजा जाबाय नेक्स्ट आं बुरजा जागोन साननानै जाबाय आंना खामानि खुबाय आरो जों दा चेलेन्ज बानायनोसै आरोना। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। दा जों जानोसै आरोना चेलेन्ज बानायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोंनिखौ। लोगोफोर भिडिअआनो जोंना माबा भिडिअआनो एकदम माबा स्टरेज फुल जाना होदो। ओमफ्राय दा जोङो जाथ'वाखैबो दहायनिफ्राय। Nó là con thịt bự. Bự, 마
आं बानायगोन र' जेननायनि माबाखौ मा होगोन साजाखौ खारनाय जाखांबाय माबा मोनथामनो जेनबाय आङो 15थायाव जेनबाय आं जाथारनांगोन aku coba ya Cacuk, sao là hai cái chụp đăng à cacuk có gì mà ăn dèm bái cacuk itu kan udah apa kan jam ini challenge badannya saya apa sayo Goki thai mà Goki thai rồi sao ra này thì bây giờ Goki à 나긴 thai đấy mà 난 내가 이거 내가 이거 cacuk 이거 그가 लाजिदों मानसिया जेननाया जेनबाय ओमफ्राय लाजि ओहो बैसिम आरो हरै फागसे गिदिंनांगोन 깐남자 गान नै इयो दा बस्ता गानसिगोन ओमफ्राय इयो दा मोसानांगोन आरो मिथिया माने लाजियो मा र नै यो त जेन मा फै आरो मोसानांगोनसो दे मा फै दे लाबो दे deh ini baik ada iki nomor salang gidigan lagi di sini musa mamar musa deh solo kena deh 나 무사시겠니요? 미탕아? 야, 마 무사. 무사 나오 이거냐, 무사냐. nay gì này bớt cái này sẽ cái này đấy 무사 나와요. bây làm mà sim bây như vậy bây làm mà sim ơi thằng này bây giờ